Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनै आंखौ नानिया मेकआप खालामगोन। नानिया ओरैनो 15 डेजल'सो जाबाय आरो मेकआप सोलोंनाया, ओमफ्राय बियो दिनै आंखौ जास्ट ओरैनो ट्राइ खालामनायगोन आरो। स' नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। Udang beyok teranga, bedar kalama angkau, sikiri mohulana, birbay negese jahaya angkau, bila yang bedar bauli, bila yang ajali, bila yang bedar bauli, bila yang ajali. दानाबा कारेन्टआनो थांना होबाय दुखिया मानसिथ' बे भितरबो गैया र' नेक्स्ट मान्थआव बायनोसै कारेन्ट थांनानै जोंनिया उपाय गैया दा जोङो द्राय जाजोबगोन ना बेखायनो बेनो जाहैबाय लवार मिडल क्लास फेमिलिनि सिटुएसन मिथिबायना भितर बायनो ना साननानै गैया आरो कारेन्टआ जोंनियाव बिदि थांबाय थायामोन मिथिबायना दा गरम दिनखाय बिराद हामा लाइन बिलखौबो साला एकदमबारे मासे मासे लांफायो साला ओमफ्राय लाइनखौबो हरनो हाया साला सैमाफोरा जों ब्लेन्ड खालामना लासिगोन दा नानिखौ खिन्थु आं बिराद इमप्रेस जाबाय दे बिराद रोंबाय खिन्थु नोङो बहुद रोंबाय गिदिर हाबाय इमान बुरजा फैसा थांदो रोंगोना रोङा रोङोब्रा मानसिया रोङि बुस्थु जेबोआनो गैया सोलोंबानो रोंखायो माने बहुत बोरिया फोरोङो बिराद मोजांखा मानसियानो बहुत मोजां माने नायबाय थायो न' आखाइ ओरैखौबो एसे ब्रासखौ गोजानाव लानानै माने इथिंनिफ्राय इला माने लिरनानै फोरोंनायदो ओमफ्राय इदि फोरोंनाय प्रेक्टिकेलि फोरोंनायदो बहुत डिफारेन्स ना बहुत मोजां आं मानसिखौनो मोजां मोनखायो रायलायनाय माने बिराद मोजां आरोना बिराद मोजां आंथ' बेखायनो माबा गाव खाम जाखांनानै मोननायखायनो मोजां इमप्रेस जानायखायनो आं नोंखौ नुथारबाय नङाबा मोनाना बिदि मोजां गुवाहाटिनि अनगा मबाइलनि पाउडार होनानै सेट खालामनानै दिथ'गोन ओमफ्राय लाइनखौ दसे दिनसै ना ऐसा बचपन का प्यार जाने जाने मन प्यार मेरी प्यार बचपन का जाने मन Oh my god sedang mereka powder होनानै एसे सेट खालामना लानोसै नानियासो मालाय गावनि वालपेपार होना लालै हनै गावखौनो नायनांगौ न' माथो गावखौनो नायनांगौ गावखौनो मोजां मोननांगौ मानसिया सेल्फिसबो जानांगौ नों नङाबा आं बायदि जामब्रगोन गावनि अनगा रावखौबो बारा अननाङा मिथिबाय गावखौनो सबसे बारा अन होमबानो लाइफआव साक्सेस जानो हागोन होनदो नै पाउडारजों सेट खालामनानै लाबाय आरो स' दायो जोङो दसे वेट खालामनोसै उपायथ' गैया चार्जार लाइटबो गैया खालामसै उपाय नट कारेन्टआ फैफिनबाय ओमफ्राय फाइनालि जोङो दायो खालामनो नागिरगासिनो नै दाख्लै आङो अर्डार खालामनाय आइ शेड'आ
खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि सानफ्रोमबो दावबायो नोंजोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन थाइनै नै आगै नोंनि साद्रि बुद्रुलांनाया थिखोनाहैनो ना मानो जादों आंहाबो मानिथो एसे हांखुर खिन्थाया मानो दुगिगि मोहेर लांनाय बे नोंनि फेसन सानफ्रोमबो दावबायो नोंजोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन थाइनै एसे बिउटि ब्लेन्डार दो माबा खालामनोसै Mana ang papa Netflix sunod मेडिसिना हरगोन आं सोनाङा Ha? मा होनदो खोनायाखै आं Netflix जोब्बाय मा ओमफ्रायलाय Ha? मा No. खोनायाखै आं Netflix sunod लाजिया आंनियाव बिनो Namun Jok malah itu ketemu बेसांनि नांगौ Ang yung biyawa nung yung biyawa ang yung biyawa nung yung biyawa नोंगो नामा Tukula siyang nung जागोला 51 yuan baik ya baru nang ओके 51 हा yang kesan sampai आंनिखौ लेखा नायलाय लाइट अफ कम्पास जेबोखौनो नुवा ना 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 आयौ नानि जोंनि आखाइफोरा जि गोसोम गोसोम जादों नुवाखै दाखालि माबायाव थांनानै माबायाव सोरगोफुरियाव थांनानै जि गोसोम जाबाय बोले जो कोयले नागों में चले फाउंडेशन berasa थाबाय फाउंडेशननि berasa थाबाय नों ओइ बबे मोनसे फाउंडेशनखौ फोनदोंमोन बे सिनि उदां बेयाव थोराङा बोदोर खालामो आंखौ सिखिरि महर लाना बिरबायनो गोसो जाहोयो आंखौ दिनै आं बोदोर बावलि दिनै आं आजालि दिनै आं बोदोर बावलि दिनै आं आजालि
दायो कम्पेक्ट साम्पेक्ट फोनखांबाय आरो कन्टुर खालामगोन दायो माने माबाया गैया मा होनोमोनलाय क्रिम कन्टुरा गोसो जायो बिरबायनो उदां बेयाव खारलाङो समायहोना महरखौ आगरजों दख'नानि गोसो जायो मोसाग्लाङो उदां बेयाव खारलाङो दिनै आं बोदोर बावलि दिनै आं आदारि दिनै आं बोदोर बावलि दिनै आं आदारि उदां बेयाव खोराङा बोदोर खालामो आंखौ सिखिरि महर लाना बिरबायनो गोसो जाहोयो आंखौ नै दायो रिं लाइटखौ होआबा माबायसा नुयो रिं लाइटखौ होआबाथाय बेलेग नुदों आरो ओमफ्राय आं रिं लाइटखौ होनोसै आरो माबोरै नुखोथाय मिथिला दे मेकआपखौ नै मोजां जादोंथ' ना मोजां जायाखै होमबा नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे नानिनि मेकआपखौ आंथ' बिराद मोजां मोनदों नै दायो रेडि जाबाय आरो नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आंथ' बिराद मोजां मोनदों बेनि मेकआपखौ आरो 15 डेजल' सोलोंनानै इमान मोजां मेकआप खालामदों आं बेखायनो बिराद प्राउड फिल खालामो आरो नानिखौ दायो नोंथांमोनाबा बोरै नुखो मिथिला आलदा नै आइ मेकआपआव बरिया जादों आरो ओमफ्राय दख'ना एसे गानबाय ओमफ्राय खिरा गैया न'आवहा दायो जोंहा न'आवसो शुटखौ खालामगासिनो नालाय ओमफ्राय खिराबो गैया माबो गैया लांगौबो जाबाय आरो ओमफ्राय मा होनबावनो आरो थाय नानिथिं स' थेंक इउ स' माच नानि खालामनायनि बेबायदिनो खालामलांबाय था मोजां जादोंथ' 15 डेजआवनो बिराद मोजां मोनसे मेकआप खालामदों खावलायनिखौथ' एसे रोङो माने आइसिड'आसो एसे प्रब्लेम जादों सोलोंबाय थाबानो हागोन ओमफ्राय आरो लुकआ एसे मोजां जाबावगौमोन खिन्थु क्रिम कन्टुरा गैया बेखायनो माने मोखांनि शेपखौ लाबोनो हायाखै आरो ना नै बेखिनिखौ माने पाउडार कन्टुरजोंसो खालामनो गोनां जादों नालाय जुदि बेयावहाय क्रिम कन्टुरखौ होनाय मोनबा मोजांसिन नुगौमोन आरो रियेलाव मोजांसिन नुदों मोजां नुदों आरो आङो मोजां मोनदों थेंक इउ बेबायदिनो आवगायलांबाय था आपकामिं मेकआप आर्टिस्ट मोजां मोनदोंथ'